अखाफोर thank God नोङो मोजां न'आव सफैफिनबायलै लक्ष्मण इसोरनि अननायाव आरो नोंसोरनि नाजानायाव आं दिनै न'आव सफैफिननो हाबाय नोंसोरबोथ' आंखौ गोबां मदद होबाय न' बेबायदि मानो बुंदोंलै अखाफोर ओमफ्राय सिगाङावनो नों खोन्थाखाबानो जायोमोन ना नों जे बेफोरबायदि थांनो नागिरदों होनना एसे मोजां फोथा लागायग्रोगौमोन आङो मोजां ना गाज्रि आरो नों डाइरेक्ट थांबाय नालाय आङो ना न'खरनि मावसुबिदाखौ नुनानैनो जि जारलायाव गोग्लैबायमोन मा जागोन मा जाया बेखौनो मोजां बायदि साननानै थांबाय दाना बेफोरबायदिसो जाबाय न'खरनि उसुबिदायाथ' मानसिखौ मानिफ्राय मा खालामहोयोलै लक्ष्मण बेनोथ' जाहैबाय आंबो बुजिगौ न'खराव रावबो खामायग्रा गैयाबा हालोदा माबायदि जालाङो बिनिफ्रायथ' बिराद खस्थ' मोनो आरो दाथ' नोंस्रा हौवा सासेबो गैया खामानि मावग्रायानो खामायग्राया मा होनबावनो दे आरो लक्ष्मण जिउनि थासारिखौलाय थेवब्लाबो मानसिफोरा देखायसे मानो गुबुननि उसुबिदाखौ नुनानै फायदा उथायनो नागिरोथाय बेनोथ' जाहैबाय आसलि घटनाया दाबो बिसोरखौ ओरैनो दा नागारखानायबो नंखाया जों बेखौ थाबैनो पुलिस थानायाव थांनानै रिपर्ट हैनांगोन थिगखौनो बुंदों लक्ष्मण आरो बे गामिनि आदाया बेखौबो माबा मोनसे राहा लानांसिगोन बियो आंखौ ओरैबायदि गाज्रि मानसिजोंसो रायथिनानै होदों आंबो जे आरो मा होनबावनो लक्ष्मण बेनोथ' गामिनि बिदा जालायनानै बे नोंखौ फानहैनोसो नागिरदोंमोन अखाबो मोजां जायाखैना बेनाबो फानहैनो मा लक्ष्मण बे आंखौ फानना फैमारदों आं बेखौ एथ' बिदा बायदि सानो मुसिबतनि समाव सानबाय बे आंखौ मदद होदों सोर मोनथिदोंमोन मददनि बाहानायाव बियो आंखौ फाननोसो लांदों फानमारदोंआनो बियो बेखायनोथ' आंखौ बेफोरबायदि गोहो मोनदों दाबो टेनसन दालासै एबार नोंखौ जेबो बिदि खस्थ' जानो होला आङो मिन्थिदोंना अखाफोर एनि प्रब्लेम नों आंखौ बुं एकदम बिन्दास बुंबानो जाबाय खामानिनि गोनांथियावथ' एसे जोङो माबागोन आरो ना माबा मोनसे बन्दोबस्त खालामनोसै अखाफोर ना मा होनो आंबोथ' दंखायोना हेल्प खालामगोन आं हानायखिनिखौ एसे एनै जोंहाबा जेन'बा आइनि थाखाय आं एसे मोजां गावनि सुबिदा बायदियै दखान खुलिनानै होबाय जाहाथे बिबो जोंहाबो फैसा थाखानि प्रब्लेम जायोना माब्लाबा समाव रावबो प्रब्लेम जाया होननानै बुंनो हायालै थिग बेबायदिनो नोंनि थाखायबो माबा मोनसे राहा नागिरगोन दे जोङो मिथिबायना जागोन लक्ष्मण आंबो बेखौनो सानबाय जे हाजारखि नोङो प्रब्लेमानो जाया मानो उसुबिदा जाया मानो गोजानाव थांनानैल' प्रब्लेमा सल्भ जायालै उल्था मुसिबतासो बांसिन बांलाङो न' औ अखाफोर बाट नोंखौ नुनानै आं हेपि जाबायलै बिरादनो गोसोआव बिराद गाज्रि मोनबाय थादोंमोन आं बिसिनाव सोंबाय बिसोर उल्था फाल्था खोथासो बुंदोंमोन बाट बिसिनि खामानियानो बेफोरबायदिनोखानो दालाल बायदिसोखा ओरैबा ओरै मानसि लांनानै बिनिफ्राय बिनि एकदम बिदिनो आरोना थान्दाया बिसिना बेबायदिनो सोलिलाङो बिराद गाज्रि मानसिबो दङ बुहुमाव खायसे दंखायोलै जेरावबो गाज्रि मानसिखौलाय आरो मा नों हमनो हायाना माब्लाबाबो बेखौ फेसाव नायनानै जे बे मोजां ना गाज्रि गाज्रि मानसियाबो फेसाव मोजांनि माबा लागायनानै थाखायो सायाव नायनानै रावखौबो सिनाय हाया जेरै आंनो नायनाय मानसिफोरखौ बांद्राय थाब ट्रास्ट खालामनानै माबायदि भुगिनांखो फोथायनांगौबोलै अखाफोर न' फोथायथारिबो जानो नाङा माब्लाबा समाव फोथायनांगौबो नाथाय इदिनो जायोलै लाइफआवलाय थांलाय फैलायसो बेफोर गासिबो दे बेफोरखौ बाद होदो जायखिजाया आइ एम स' हेपि नोंनि थाखै जायबा नोंखौ नागिरनो थांदोंमोन बे बाजैनिनो फंबाय होनदों नामा गड बे सनालि मोननाबो ना रुमानो नायनाय बोरैबाखाहाय असाइस बासाइस मोनथारखाबायसोहां मा जाखोलै उरायना जोंहा बाजैनि फट' नायनो होननाया देखायनोसै आं जा साइज उथिखादोंलै वाट्सएपआव हरदों औ नायनायाथ' नायगोन र' नोंसिनि बाजैनि फट'खौ ओमफ्राय बिसनानि हालोदखौ नायना नों सनालि मा बायसा खालामना दोनदोंलै थोद बेबो माबा खोथा जायोलै सनालि एसे साफा लाखिनांगौरा उरायना बेफोरबायदि नङा माने दहाय आयासो बिसना बोस्रांजोबदोंमोन नालाय आइसोर ओमफ्राय नों सिख्ला देरनानैबो दाबो बेफोरखौ फोसाबाबा मा जानो दे देनांलाय आरो माबानगोन दे नोंखौ रायजागोनसो माथो बिखुनजोजों इस गावहा जेन मावथिसो बिबाजैनि सायाव गासिबो सोलिजोबो आरो गावहा मावथि बायदि देखायबावोलै गावहासो आंनिफ्राय बांसिन मावसिना दुगिल' बाराखा दे बे उरायना नाबाथाय ओमफ्राय नोंलाय उरायना माथो नोंलाय नोंनि बाजैखौसो मावनो थिनजोबो नोंखौबो देनां नोंनि नोंखुनजोआ रायबा थोद जाम्बि आंखौ खिरायनो हायो आंनि बिखुनजोआ आं रावजोंबो रायजायालै मानोना नैबे उरायनाया गावनि खोथा बायदिसो सोलियो गुबुननि बायदि नङालै मानिनांगोन दे नोंखौनो फैदो फै बेयाव जिरायाबा दस्रा रुमाव थांनि बेहाय एसे खनस्रांजोबनांगौबो नालाय गासिबो आरो होमबालाय बाहेरायावनो जिरायनोसैलै बैग्रि जाथावथाव बैग्रि बिफां खाथियाव जोंहा बैग्रि जायै नोंनि बेबाजैनि फट'खौ नायनोसैरा जोंहा आदानि बाजैया आदाजों मिलायखागोनहाय जि समायसोयो आदाजों बाजैजों मा सनालि जों लिंसार आरो फुजि एक्ट्रिस बायदि नामा
एक्ट्रेस बायदिसो माबाबावो गावनि बिदा आरो बिबाजैखौ नङा माथो दा एक्ट्रेसथ' नङा नाथाय एक्ट्रेसनिफ्रायबो साबसिन आंनि बाजैया बेस्ट बाजै जागोन जाम्बि साम्पलके नङाबा बिबाजैखौ बिसास गैयाहाय दानि जुगाव जोंनाबा नुवाखै हनै गावसिना गावसो बाहायो गासैखौबो गाज्रि नोजोरै नायबा थरिना जायो बेबायदि नङालै आरो नोंसिनाबो बाजैया मोजांबावसो नोंसो गाज्रि बोरैबा ओमफ्राय होदावखानाङाबो फैबा नङाबाथ' आं एसे बोरैबासो मोनखायो बेखायनो नोंबो ध्यान देखे हो जोंहा आदाखौबा बाजैया माबायदि गावनिथिं खालामना लानो नागिरोमोनहाय दंबा आदाखौ फाग्ला खालामनानै दा आदाया थानोनो हाला न'आव खारनांबाय बिनि थाखायनो बिदि नङा दे जोंहा आदायाबो बाजै जागोनाबो आं एसे हमनो हाखायोना आरो उननिखौ उनाव नायनोसै बिदिद्राय जानाय नङादां औ थेवबो आं नोंखौ साबधान खालामबायब्रा जाम्बिलाय आं लोगोजों लोगोना एसे बेफोरखौ बुंखालायाबा जोंहा मोनदांखानाय आंहा बाजै मोनखानाय नालाय बेखायनो बुजि मोनबाय दा बेखायनो नोंखौबो खोन्थाबाय आरोहाय औ दे ओरैनो जाबाय ओमफ्राय माबा नोंसिनाथ' आब'आबो फैफिनबाय न' औ आब'आथ' फैफिनबाय मोजां नाथाय बै आब'खौ जाय लांखारदोंमोन ना बिसो गला एबाराव बेखौथ' बुफ्लेखाजोबगोनहां फैथ'वाखै दाबो न'आव सासे लोगोनाव थाखुमानानै दङ गवा बियो फैथोंल' औ लक्ष्मण आं बिनोबो फन हरनाय जादोंमोन ना सोरनो हरगोन सोरनो हरा हरलाबायदोंमोन आङो बेहायनो बोरैबा बोरैबि आं हरबाय रायलायबाय बिबो नागिरफैबाय आंखौ ओमफ्राय दा इदि लोगो मोनबायना जोङो दे जायखियाथ' सोरबा सासेजों नों सेबैनो न'आव फैफिननो हाबायना मोजाङानो जाबाय अखाफोर थारैनो नोंसोर आंखौ जोबोद हेल्प खालाममारबाय लक्ष्मण नोंबो आरो बाजैनि फंबायाबो ओमफ्राय बुद्धु नोङो जोंनाव थांला बेयावनो थाबाय थानोसै बेयावनो रायलायनोसै आरो आङो थांथ'ला नामालै अखाफोर न'आवबो आइजों बिराद रायजाखांबाय आङो एसे रागा जोंना दंलै बिमाया आंना बिमाजोंलाय मानो रायजाखो ओमफ्राय बिदिनोलै बिमाया आंना माखौबा जि रागा जोंसोगारोलै नंगौ नामा बिमानि रायनाय बुनाय बेफोरखौथ' गाज्रिसो मोनबावनाङा आंथ' मोजांसो मोनो बिमाया जेब्लायबो मोजांनि थाखायसो रायो बुङो बुजायोना बेखायनो नोंबो गाज्रि मोननाङा हाजार जेखि बुङा मानो बिमायालाय बिमाखा बेहा गासिबो खालामनो मोन्थाय दं गथ'फोरजों औ थारैनो अखाफोर बिमा दसे गैयाबानो बिखाख्लाब मोनखायो ने नाथाय आंनि आइयासो आंखौ मानो बेफोरबायदि नागारनानै थांखो आइम सरि अखाफोर आंनि बिफायानो पापि लक्ष्मण आं मा बुंबावगोन आंनि आइखौ जाबाय बिदिखौ पापि बुङाथ' मा बुंनो आं बिफाबाबो औलै बेबायदि खालामनामोन दादैया मानोथोबा बिब्दि आं जि गोसोखाङो दाबो आइखौ गोसोखांबा गाबनो ओंखारसोयो ओमफ्राय नोंनि आइनि खोथा बुंनायसै ना आइखौसो गोसोखांफाबाय आं नोंसिनि आइयाबो जोबोद मोजांखा लक्ष्मण औ ओजोंहाय न'आवथ' नोंखौ गोसोखांबाय थायो आइया आलासि जानो फैला लिंला लाबोला होनबाय थायो नंगौ माब्लाबा जोंनावबो लाबोना लक्ष्मण मादैखौ बेरायनो लाबोबानो जायो जागोन दे माब्लाबा लाबोगोन दे होमबालाय ओमफ्राय दाबो गिनाय मोननायानो खारासैलै आंना गोसोखौ हमथादो ओमफ्राय मोजाङै मोजां टेक केयार दै एबारनिफ्राय आरो बिदि गोलति खालामनांला औ जागोन लक्ष्मण बे गाज्रि मानसिफोराना जेरैथिंबो नोजोर थायो आरो बिदि घटना जाफ्रामनायखौथ' बिसोर बांसिन नोजोर होयो हारसिं हाला बारा ओंखारलाबायाबानो जाबाय नोङो जेनेबा अबावबा गोजानफ्राव हाथायफ्राव थांबाबो सोरबा लोगो नङाबा बिबाजैजों थांफाबानो जाबाय औ दे लक्ष्मण हाय गावहा थांबा मोजां मोनगौमोन आं नांला दे आं मालाबा हाबसिगोन नोंखौ लोगो हमथावथाव नायनो लुगैनानै फैथारबाय आङो गोसोआ दासो मोजां मोनबायना थेंक इउ स' माच आरोबाव जागोन दे फाग्लि एथ'बांबो थेंकिउ होनबाय थानांगौ आरो लोगोखौनो बुंफ्राङोलै दे जागोन दे होमबा थाथ'दो ने औ दे जागोन दे दायो बाजैनि फनजों हरसै आङो फनाबोथ' आरो आंना गैलाना दे अखाफोर बाय लक्ष्मण नों खाथियाव थाब्ला जोबोद मोजां मोनखायो दे आङो नोङो मा जेबो जिनाथाय आरो मानसियानो जोबोद मोजांबो आंबो नोंनाव हरफ्रामदोंमोन ना बेखौनो नों आंखौ होसोसो थांबाय न' मिहिराबो थांदों आरो नोंबो थांबाय नाथाय ना हाखु दाखुआवनो आं मा खालामगोन सोरनो हरगोन सोरनो हरा हरलाबायबाय आङो जायनिफ्राय हेल्प मोनगोन बायदि साननानै आंखौ हेल्प खालामनो हानाय बायदि नङाबाथ' ओरैबो जाया जाबा मा जागौमोन दे जाफ्रामखाबायानोमोन आयु हारसिं गिलायलाङोहां दाना ओंखारनोनो बाजैनि फनखौसो लाबोदों फना चार्ज गैलायलांला हैनांसिगोन आं अखाफोर
गिलुं मोनसै माथो गामिबाबो। आयु साइलाला सोर जाखोसै बेलाय? होद थाब थांनांसिगोनलै। रथ'लाय रथ'। आयु सोर नोंलाय? रथ'लाय बेवहाय आङो माबा मोनसेसो हरफानो नागिरदोंमोन नोंनो। मा उसुइबोलै नोंलाय? लामा सामा सिख्ला मानसिखौ बेफोरबायदि माबा लामा होथेनानै नोङो एदावदों? लाजि रोङि लाजि गैयिनि लाजि बेफोरबायदि जायो नामा सिख्ला एदावनो? जायगा मोनाखै बेयाव। हाब मा रागा जोंखोब्रा नों उरायनानि बिब' नङा होनदा? आंनि बिनानावखौ बेखौलाय मानो नोंनो आरो बिनि नामबो बोरै मिन्थिखो नोङो? नाय जानला मानला नङा नङाबा दोखो दामजा होगोन आंजों दा। बेबायदि नङालै उरायनानि थाखाय आं मोनसे गिफ्टसो हरफानो नागिरदोंमोन। गिफ्ट? एसेबां उसुइब एसे रायजानानैबो लाजिथारा। आं लाजिनो रोंखाया आरोथ' माबा आं नोंनानावखौ गोसोथोयोना। हा? माबायदि बुंबावदों नायलाय आइ मिस्टार। मालै बेवहाय आं जायखिया गिफ्टखौ हरफानोसै लायै लाया उरायनायनि गोसोसै। दाथ' न'आव थांथ'ला आङो देनां आराम लांनो फैगोन ना बेवहाय थुम थामै एसे आंहाबो दा बिजि नालाय। थाव सोरबा जाबासो मोनथिसिगोनहाय बियो। होद बेवहाय लांफालै गिफ्टखौ आं सारप्राइज होनो सानदों नोंनानावनो। आंबो जानला मानला नङा रा इज्जत दं आंहाबो। बेफोरबायदि लामा सामा सिख्ला एदावनानै नोङो आंनि बिनानावखौ फोथायनो चान्स लादों। गैया बेयाव थांबा थां नङाबा मोखां दोला होजोबजागोन आंजों। आइया मोजां बुंबा माबा बेवहाय रागासो जोंबायलै। र' बिदिबा उरायनाखौ दा फन खालामगोन आङो। आंनि बिनानावनि नाम लानानै आंनि बिनानावखौ गोसथोनो? बुद्रुग मानसिलै बेलाय। बआलाय बे होजाखासिगोनसो बे आंजों। फरायनायाबो एथ'सेबो जाबाय नामा बे लोखिथारा गथ'आ? जायजों बेजों लाइन मारिलाबायग्रा। आयु बिदिबालाय बोरै जानोसै? बदनाम जालाबायगोन माथो। लामा सामा बिनि मोजां मोननाय होननानै आंखौसो लामा होथेलाबायनानै गिफ्ट हरफालाबायनो नागिरबाय। जायालै बे उरायनाजों एसे रायनांसिगोन आं मोजाङैनो बेखौ क्लास लानांसिगोन। मालाया मा आंहासो लाजिबाय। बिनानावनि थाखायनो दिनै बोरैबा मोनजोब्बायहां। सोरबा मोनथिब्ला बेसे नाम थांगोन। ओरैनो आंहा अलरेडि बेसेबां टेनसनाव दंखायो। बे गथ' आरो बिदिसो लाइन मारिदों। सोरबा गाज्रि मानसिखौ लोगो मोनफ्लांगोन बायदि बायदि घटना जागोन। आं बायदि मुसिबताव गोलैफ्लांगोन मा जागोन बिदिजों? लोक्षि सारा असैब गथ'आ र'। ओमफ्राय नों आंजों थांफानो? बेखौ बुनायाव बुखागोनथ' आङो। नों थांफानोबा थुदो नायबाय थाबानो जाबाय आं हगारा बेखौ। हाबाब आं बिदियाव गियोहाय। उरायना नोंनो थांबानो जाबाय दे। होद गिखौ माखौबा गियोलै बियो। दे होमबालाय। ओइ बिबाजैखौ फट'खौ देखायला थुदो बैग्रि जायै जायै देनानै जानानै नायनोसैब्रा नोमबाजैखौ आरामनो। न'आवनो थानो सुखुलाय लांलाहाय मा खालामबावनो बोरैबा मोनजोबलाय लाङो। मा जानो लोंनो आंजोंबो बेफोरबायदि जाफ्लांदों। आं फोथायनोनो गोब्राब मोनदों। नाथाय थेवबो आंखौ बयबो लोगो मोनबानो बेफोरबायदि नोंनि थाखायनो इदि जाबाय होनो जोबोद दुखु मोनो आङो। नङा आं गावखौनो गाव आंजों जुदि बिदि जादोंमोन निमाहा होनो हानाय नङाहाय। हे आफायसो गथ'फोरजों मोनसे जाथाय जानानै थांबाय बेहाय आंखौसो दाय होदों। जोबोद दुखु मोनगासिनो आङो। नै हारसिंखा फैहाय फै सान्स मोननायावनो सान्स। मा सानदोंहाय बेलाय गावखौनो गाव? हाबाब बेफोरबायदि मानसिखौ थांना थानो खुनु माबा गैयाहाय। ओइ रथ'लाय। आब'? नोंनि आब'आ आंखौ आब' बुंनानै सोमोन्दो लिंफ्लानो नोङो जोंनि दुखुफोरखौ बावगारहोनो दा सान। जों बावनानै थाङा। मानो बेफोरबायदि बुङो? आब' आंखौ नोंसोर मानो दायनिगिरि सानो? जों मिन्थियासो नोंनि आखलखौ नों जे मा खालामदों। जोंनि गथ'फोरखौ फोजोबस्रांग्राया नोंनो जाग्राया गथ'फोरखौ। मोनथिगौना आयै एसे गोबावनि उनाव फाउदारखौ लोगो मोननानै जा मोजां मोनदों आं फाग्लिखौ। एखनबा लोगोखौ लोगो मोनोबा गोबाव समनि उनाव जोबोर मोजां मोनलायलायो। जेन दुखुफ्रानो खारजोबलायो दसेनि थाखाय। आयैलै मोनथिगौना फाउदार फैना गोसोखौ मोजां मोनजोब्बाय आङो। मेथाइखौबो जि बुरजा लाबोदों जोंहा थेख्लिया जाबाबो जाख'लायनो हानाय नंलालै। आयैलै आइसुर जाम्बि मा खालामबाय थाखोथाय बियो? आब' आइखौलाय मा गाबज्रिबाय थादों आइया न'आवनो गैयाबा? नै माथो दासो न'आव दंमोन दसे एसे सिगां। आं दसे मा फाउदारजों थांफाखो आइया बहा थांलायखो? आइया जि टेनसनाव दं थेख्ला नों हगार हरनाङामोन ना। न'आव थानो बोरैबा मोनदोंनोलै मालाय बेखायनो बाहेरानि मैगं खाथावथाव हाग्रानि थांबाय मालाय आंथ' लाखिदोंमोन। दुब्लिथिंजायसो थांगोन ना माखोबा नायनांसिगोनलै र'। दे आब' आंहाबो नै खामानि दंलै एसे कलेजनि। ओमफ्राय सा लोंनाय बे बासनफोरा सुना दोन गथ' आं दायो ओंखामखौ संगोन मिन्थिबाय। ओरैनो ओंखाम जानाया थिग गैया दासान्दि। मोजां सुनानै दोनखा आं फैगौमानि। दे जागोन दे आइखौल' लायग्रोदो नों होमबालाय। औलै आइयानोथ' टेनसन दंगासिनो दासान्दि। आं बोरैबा मोनो आइखौ बिब्दि दुखुआव थाबा। लोगोफोरनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोनजों दसे सम नुजाफैलायबाय। नायनानै बोरै नांदों खोन्थाहरदो लोगोफोर।
ओमफ्राय आं दिनै ओरैबायदि उन्दुनो ओंखारदों दासान्दि उन्दुनोनो ओंखारबाय थादों लोगोफोर बेखायनो भिडिअखौ बारा गोलाव खालामथ'नो हायासै गुसुङैबाबो नायदो नोंथांमोना एसे प्रब्लेम जाबाय दङ बेनि थाखाय आं दासान्दि उन्दुनोनो मोजां मोनाखै लोगोफोर बेखायनो बिराद उन्दुनो ओंखारसोदों आरोना भिडिअखौ सुंद'यै लाबोनाय जाबाय गाज्रि दामोनसै लोगोफोर नायलांदो आरो नायनानै बोरै नांदों खोन्थाहरलायबानो जाबाय नेक्स्ट एपिसोडजों फैफिननोसै भिडिअआ बोरै जादों मिन्थिला अब्लाबो आं बानायबाय दै सनामोन नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालाम मोजां मोनग्रा कमेन्टबो खालामहरबानो जाबाय लोगोसे लाइकखौबो थुनो दाबाव दे होमबालाय लोगोफोर आरो नायनानैल' दा थांग्रा लोगोफोर दे नोंथांमोना नायनानै खोन्थाहर आरो लाइकबो मोनसे थुना गालां आरो